हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपान दैमारि इउटुब चेनेलाव फरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सिनाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेराव शेयार खालामनो हायो नोंथांमोननि देखायलांनो नाजानोसै आरोना ओमफ्राय आंना चेनेला गोदान आरोना जायफ्रा नुदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना चेनेलखौ नायनानैल' थानाङा आरोना नायनाल' थायो आरोना सोरबा सोरबा ओमफ्राय साबस्क्राइब खालामनायखौनो होआ आरोना ओमफ्राय नायनायजों लोगोसे अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बिदिब्ला फैफादों आंजों लोगोसे आंना भिडिअ बिदिनोसै जानला मोनलासो गाइसमोन मोजां लाबोनो हाखाया गाइसमोन अब्लाबो जोबजासे नायना होदो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय आं खमला फिथाइ जानो नागिरदों आरोना बोथोरनि फिथाइ फार्स्ट आरोना मा खालि लाबोनायमोन बे खमलाखौ बुधबार खालिनो लाबोनायमोनदां बुधबार खालिनो लाबोनायमोन आरोना ओमफ्राय थाइसे दाख्लै जाबाय मैयासो जादोंमोनदां मैयासो जादों आरोना ओमफ्राय बिदिनो आंना टाइमखौनो मोना नालाय खामानि मावबायबायनानै जानो मालाबा सेवगुलायनानै थायो आरोना दोनथ'नायानो दाहाय जागोन होननानै दोनथ'नानै सेवगुलायना थायो आरोना बिदिनो बायनानै लाबोयोना आइया मालाबा बादाम मालाबा थालिर बिदिनो माबा माबि आपेल फिथाइ माबा माबि बायनानै लाबोयो आरोना ओमफ्राय आङो दाहाय जागोन होननानै दोनथ'नानै सेवगुलायना थायो आरोना गाइसमोन मालाबा सप्तासेजोंसो मोनजाफिनलायो आरोना आं गाइसमोन जेनेबा बुधबाराव लाबोनायानो आरो बुधबार मोनहैगुलायफिनो आरोना बिदि ओमफ्राय थाब सेवग्राथ' सेवसिगोन ओमफ्राय मोजां थाबाय थासिगोन आरोना आपेलाबो बबेबा मोजां थायो ओमफ्राय बबेबा थाबनो सेवो आरो ओमफ्राय थालिरफ्राबो एसे मोनथांग्राफ्रा एसे गोबाव थायो ओमफ्राय एसे मोनथारनाया सेवगुलायना थायो आरो एम्फौ जागुलायनानै ओमफ्राय बादामफ्राबो बिदिनो जायो आरोना सेबथा जाना थागुलायो आरो ओमफ्राय आं दायो नै बारिथिंसो फैदों आंहा एसे मैगं माबा माबि नायफैदों माबा मैगं बारिया जोंना जि गोजानावसो नालाय माबा खावनानै लांलाबायथारो सथलफ्रा गाइसमोन ओमफ्राय थासुमलिखौबो खावना लांबावबायसो माला लांदोंथाय मैयानियाव लांदों दाख्लैनि हराव लांदोंदां आरो आं मैया जावनायावसो नुदों आङो जावनो थांनायावसो नुदों आरो फांब्रै बुखुनानै लाना थांबाय आरो ओमफ्राय बेदरा थालांदों जानांगौ जावाखै आङो जसना थाबायना बै दंफांनिया सिंनिया हा गोरा गोरानिया दङ जावबा मोनगोन खोमा जावनोनो सोलाबलाय लांला दाहाय गाबोनसो जावनोसै आं फुंफ्राव सम मोनोबा ओंखायनो आं नायफैगारबाय थायो आरोना बारिथिंजायनि बेखौबो आखाइ फारसेजों जिरनो हागौमोन फारसे केमेरा फारसेथिं जिरनानै जाग्रोनांसिगोनसो आं गाइसमोन मोसौनोबो गांसो माबाना होनांगौमोन बे फुङाव खानायानो खानाय गैया गांसोआनो गैला आरोना माइफोरखौबो हालाबायाखै एखे हाजानाय जाजोब्बाय ओमफ्राय हायाखै खामलासो मोनाखैथाय ओमफ्राय आं बाजै कबिथानि लखिमपुरनि भिडिअ बुंदों आरोना बियो खामलाया माखौ बुङो होननानै खामलाया बै माबाखौनो बुङो आरोना माइनि हाहोनाय बिगायाव बिदिनो सोरबा 2.5 मन ओमफ्राय 3 मन बिदि हाहोयोना माइनि हाहोनायखौनो खामला होननानै बुङो आरोना ओमफ्राय हाजिराया जाबाय फैसाजों मावहोनायखौ बुङो आरोना फैसा बिदिनो जायगा लायै जायगा 300 350 400 500 ओमफ्राय जोंथिं 400 जाबाय नामाथाय ओमफ्राय एसे सिगाङावलाय 350सो मावबाय थादोंमोन आरो ओमफ्राय 400 लाबाय खोमा ओमफ्राय बै न' लुनाय मिस्थ्रि माबाफ्रा बियो 500 बा 600 जाबायदां 600नि मावबाय थादोंदां जोंहा बाबामोना आं मोजां सोंना लानायबो जायाखै आरो बेसेबां जाखोथाय खनसे 600 होननाय बायदि खोनादों आरो आं गाइसमोन मिस्थ्रि न' लुनाय मिस्थ्रि खामानिया आरो ओमफ्राय ओरैनो सिम्पोल खामानिफ्रा बै दुब्लिफोरनि माबाफोरनि हाग्रा एवनाय माबा बेरा खानाय माबा बेफोरो 400 नामा जाबायदां आरोना ओमफ्राय बिदिनो टाउन एरियाफ्राव 500 600 लायो खोमा मावग्राफ्रासो मिथियो आं मावा नालाय गाइसमोन ओमफ्राय नै बारिमोन गुलायबाय आं रायलाय फैनानै नै इथिंखौ खावदों आरोना बेनि फांसे फांनै फांथाम फांब्रै बेदर जसना थाबोदों ना मादोंथाय जावाखै आरो आं मानसि गिदिरानो खावदों आरोना उन्दैया खावाखै मानसि गिदिरासो खावदों ओमफ्राय र' जों गामिथिंनि माइखौ खोन्थाना मोनलाजोब्बाय नै ओमफ्राय हायाखै आरो खामलासो मोनाखै ना मायाखैथाय एसे साजानाय जाजोब्बाय आरोना अबावबाथ' सेरेमलायबाय ओइथिंना सेरेमला जोब्बाय आरोना ओइथिंना ओमफ्राय नैबे जोंहानि खाथिनाबो ओइथिंना हा गोराना हाजासिगोन ओमफ्राय नैबे एसे नांबावगौ आरोना बिथिं साया जादों नालाय थाब मोनद'वाखै आरोना आरो हायाबो एसे दलहा जाबायना ओइ
बोसोरनै ना बोसोरथाम जाबाय आरो बेखौ जावगार होदों आरोना नङाबा जोंहानिजों समानसोमोन आरोना बे हाया जोंहानिजों समान दै गाखोबाङामोन ओमफ्राय जावगार होनानै गाहाय दलहा जाबाय आरोना बै थिंख्रि गाहायसिन जाबावबाय आरोना ओमफ्राय माइ जाग्रा जाबावबाय ओमफ्राय सिगां जाथारामोन आरोना एखे रानसाब जायोमोन दैया ज' जायो नालाय दलहाखाय ओमफ्राय दा जाग्रा जाबाय आरोना ओंखायनो आंबो सानबाय थायो आरोना नैबे 1.5 बिगानि जखा हा दं आरोना जोंहाबो सिगां माइ गायोमोन आरोना ओमफ्राय दैखौथ' एसेग्राब मोनबाय थाला नालाय दायो अखा हाबा फैयो अखा हायाबा मोना आरोना बेखौबो जोंहाबो एसे 1 फुटफोर जावगार होबा गायजागौदां बिदि सानबाय थायो आरो आं गायसिमोन ओमफ्राय हा जावगारफ्राबाबो जावगारग्राफोरनोबो बुंनाय जायाखै आरो बुंबालाय जावना लांगौदां ओमफ्राय ओइथिं सोरबा बिराद जावगार होयो आरो बिदिनो बोरि हा दै गाखोबाङि हा माइ गायग्राफोरखौ आरोना बेनिखायनो बिसोर सासेनिखौ लांग'नो जायो आरोना बिसोरबो जावग्राफ्राबो बै आरो न' लुनाय मेरला जाबासो ओमफ्राय मा होनो लामा खोनायफोर माबा जाबासो लाङो आरोना बेफोर हाफोरखौबो नङाबा जानला मोनला लाङा हाखर हाला फबनो बेफोरावसो लांनाय जायो नालाय दाथ' एसेग्राबो हाखर हाला गैया आरोना बेनिखायनो सोर मालाय लांनो सोर सासेनिखौ मालाय लांनो होननानै जासिनायबो जायाखै आरोना ओमफ्राय बेखौनो नै आं बेयाव एसे दलहा नुदोंना बेखौ आङो एखे न'आव लांनानै बिदिनो न' माबा माबि हाखर हाला बिदिनो गय दंफां गुदि माबाफ्राव बिदियाव एसे हैबाय थायो आरो आं गायसिगोन ओमफ्राय आरो मालाबा न'बो मुसिनो नांगौ जायो नालाय ओमफ्राय रोगाना होयो आरो आं गायसिमोन बिमानो माबाया आइया बिदिनो बाहेराव मैगं माबा माबि लांबाय थानाय जायो नालाय बाजाराव सोलाबबा बेबो हारसिं मावनो बेखौसो मावनो जायो नालाय बेनिखायनो रोगाना होयो आरो बिराद गोजान ना एखे मोदोम माबा माबिफ्रा साजोबलायो आरोना साइकेलजोंसो लांफैयो ओमफ्राय मालाबा थेलाजों लांफैयो आरोना ओमफ्राय साइकेल गैयाबा ओरैनो बाल्थिंजों हाया दैखोना लांना होयो आं गायसिमोन मोसौआबो ओमफ्राय नै गांसोआनो गैला गाबोननि थाखाय मैगं फुनोसैलै आरोना नै हारसिंनो आरोना ओमफ्राय आइया माइरं जावनो होन्दों आरोना माइरं गैला आरोना जानो ओमफ्राय जावनो मोनाखै नालाय ओमफ्राय जावनानै गारबोसिगोन आरो दा ओमफ्रायो दिनै माखासे लांबाय दिनैथ' सुनिबार नालाय लांबाय आरोना माखासे 30 मुथा लांदोंदां 30 मुथा ना 40 मुथा 30 मुथायानो दां 40 मुथायानो जाफ्रामदोंदां लांदों आरोना ओमफ्राय नै दिनै बियो खै मुथा हायो फुनो गाबोननि थाखाय लांसै आरोना ओमफ्राय मैगं फुखांबाथाय आरो दा ग्रोब थासुमलि जावनोसै आरोना नोंथांमोना बे भिडिअखौनो जोबजासिम नायना होदो आरोना बिदिब्ला फैफादो आरोना आंबो मैगं फुनाय भिडिअखौथ' आं बेसेसो खालामबावनोसो सानलायलांबाय आं ओमफ्राय एसेफोर लानोसै आरोना ओरै मेम'रि जाना थाथोंसै एखे ग्लब जानानै दं आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंथिं मैगंआनो दाम गैला आरोना दहाय माबा मुथाथामजों 20 थाखानि हैलाजोबदों आरोना आइया ओमफ्रायथ' बांगालफ्राथ' थाइनै थाइथामाव जासिबाबो नांजायाखैनो आरोना जि आराम मैगंफ्रा नाङाखैनो आरोना मुला मैगङा आरोना ओमफ्राय बेसर लाइफ्रालाय नाङो आरोना ओमफ्राय लाफा बेफोर नाङो आरोना खुदुना बुथुवा बेफोर नाङो आरोना ओमफ्राय मुलाखौ बारा जानो नागिरबांला आरोना दायो खमायबाय दामफ्रा खमायबाय आरो दा एखे मेरला जाथारबायना लाफायाबो सोरबा 20-25 बिदि मुथा फानदों आरोना बेफारफ्रा 30 मुथा फानदां 30 थाखा मुथा ओमफ्राय 30 थाखा 25 थाखा बिदि फानदां आरोना ओमफ्राय ओरैनो न'निफ्राय लांनायफ्रा 20 थाखा मुथायावनो हैदों आरोना लाफाखौ दाम गैला आरोना दा मेरला जालांसिगोन ना मैगंफ्रा ओमफ्राय थासुमलियाबो जोंथिंजाय 15 थाखा केजि 20 थाखा केजि आरोना ओमफ्राय बिदिनो सोरबा बेफारफ्रा माबा फानदां आरो 25-30 बिदि फानदां आरोना ओमफ्राय न'नि लांनायफ्रा 20 थाखा 15 थाखा बिदियावनो हैयो आरोना जोंहाथ' 20 थाखायावनो हैयो 15 थाखायावनो हैयो आरोना ओमफ्राय मेरला ओंखारथारो आरोना जोंथिंजाय बे उदालगुरियाव आरोना थासुमलिफ्रा माबा हा गोदानथिं लाबोसोगारो आरोना बेनिखायनो खमायबाय आरोना दामा जोंथिंजाय ओमफ्राय दा नै रायज्लायबाय थाला आङो फेटनो मैगं फुनो दा आंहा थालांगोन टाइमा 2:30 बारलायलायबायसो आरोना गायसिमोनबाय आंना माथोआ एखे बोरैबा हिन्जाव टाइपनि आरोना फिसासा भिडिअखौनो बानायनो लाजिलायलाङो मा होनो गावदांनि बायदि आरोना जोंहा गावदां इउटुबारनि बायदि एसे हिन्जाव जानो आसा थानायमोन खोमा आंबो गायसिमोन लाजिलायलाङो आं बेनिखायनो भिडिअ बानायनोबो गायसिमोन हिन्जावनि बायदि खोनायो आरोना आंनि माथोखौ हिन्जावसाफोरनि बायदि आरोना
बोरैबा जाबा फिसा खोनाबावगोनसो आंनि माथोखो एखे हिनजावसेनि बायदि। ओमफ्राय आं दायो नै मुलाखौ फुबाय आरोना खै मुथा हायो फुनोसै। ग्रौ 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 जानानै दं आरोना। एखे मुथाथामजों 20 थाखानि हैलाबायदों आरोना जोंहा मेरला ओंखारबायना। मुलायालाय गोदैथार आरोना लोगोफोर गोरलैखाय। इदि गोरलै गोरलैया नाङोनो आरो ओमफ्राय बेदर गिदिर गिदिर गोनां बेफोर नाङो आरो। ओमफ्राय बाजार फिसायावसो नांबावो आरोना बाजार गिदिराव नांबावानो मैगंफ्रानो। ओमफ्राय 40 मुथा फुनो थिनदों आरो आइया जेसां हायो फुनोसै। गाबोन सानदे बाजारनि लोगोफोर आं फुना लाग्रोनोसै आरोना। दिरुंखौबो ओइयावसो गारबोबाय आं लायनांसिगोन। नैया लोगोफोर ओमफ्राय आं फुखांबाय आरोना 20 मुथा फुखांबाय आरोना 40 मुथा फुखांबाय आरोना 10 20 30 40 खरि मोननै फुखांबाय आरोना गायसिमोन। ओमफ्राय नै मुथाया हले जा गोदोर गोदोर। ओमफ्राय बिनो थाइबा सोरबा मुथासे लांनायफोरनो थाइबा ओमफ्राय बुरजा बुरजा लांनायफोरनो 20 थाखायाव मोनथाम मोनथाम हरदोंनो आरोना गायसमोन। नै बोथिनै थांखागोन मुथाथामजों। मानसि एसेबा आरोना मानसि बुरजाबा बोथिसे ग्रोब जागोन आरोना मुथा गोदोर गोदोर खाखाबाय। नै गायसिमोन माबायावनो बिनो बोथिसे थांखागोन आरोना मानसि सानैफोरबा आरोना मुथा गोदोर गिदिर खाखाबाय। नै एखे लुलालायनाय जाबाय आरोना जों गामिसिम होलांबाय जोंनि उदालगुरियाव आरोना मैगंफ्रा मुला मैगंफ्रा आरोना बारा नांला आरोना गोरलै गोरलै ओमफ्रायो बेदर गिदिर गिदिर गोनां बेल' नाङो आरोना। ओमफ्राय थाइनै थाइथाम जासिबायबाबो नांथाराखैनो आरोना दहाय ओमफ्राय जोंहाना गोरलै गोरलै नालाय ओमफ्राय एखे मोनथाम मुथाथामजों 20 थाखानि हरलाबायबायनो ज्राव ज्राव ओमफ्राय जोब्बाय आरोना जोंहाना गोरलैखाय। ओमफ्राय बेखौबो गाबोन बिदिनो फानहैगोन आरोना आखि लुलालायथारबाय आरोना जोंनि उदालगुरियाव। थासुमलिफ्राबो ओमफ्राय फार्स्ट ओंखारजेननायाव 30 थाखा ओमफ्राय दाथ' 20 थाखा 25 थाखा 15 थाखा इदिल'सै आरोना एसे गिदिर गिदिर मोजां मोजाङा 20 थाखा 25 थाखा ओमफ्राय फिसा फिसाया 15 थाखा इदिल' मोनो आरोना लुला फैखायोना जोंना हा गोदानथिंनि मानसिफ्रा थासुमलिखौ बेनिखायनो खमायबाय आरोना दामखौनो मोननो नागिरला आरोना आरो साननै सानथामबावबा 20 थाखाल'सो मोनसिगोन केजि। ओमफ्राय आं दायो मनायाव सोना लानोसै आरोना मनाबो लाबोखादों साइकेलबो लाबोखादों सोनोसै आइया दाबो फैयासै थासुमलिखौ जावनांसिगौमोन मोनालायसिगोन दा माबा 4थायानो जासिगोन। सोना दोनग्रोनोसै खदालबो लायफिननांसिगोनसो साला खदाल लाबोनो थिनदोंमोन आङो दाबो फैयासै मानसियानो सोना लाग्रोनोसै आं गायसिमोन। नै लोगोफोर ओमफ्राय आं साइकेलाव दैखोना लाबाय आरोना ओमफ्राय नै दंबावो खावसे इथिं खावसे माबासो ओंखारबावगोन 50 मुथायानो ओंखारबावनो हागौ आरोना बिथिंनिजों ओमफ्राय माला फाननाय जायोसै नै माबाबो दङ मा होनो फाथो गोखा दं आरोना नैबेखौ दा आइया फुफैथोंसै आं फुबाय थाला थासुमलि जावनोसै मोनाबायबो हनै साना हाबथारसिगोन दा थासुमलि जावनायाव जा देरि लागोन लांना दोनहैग्रोनोसै आं। नै लोगोफोर ओमफ्राय आं थासुमलिखौबो जावखाना लाबाय आरोना ओमफ्राय दानस'नोसै आरोना नै दंफां गिदिर नालाय गोदोर गोलाव थांदों आरोना इथिंजाय एसे हा गिसिखाय ओमफ्राय आङो खै केजि जाखोथाय बे गिदिर गिदिराथ' नैबेथ' सेरनै जाखागोन बारगोनसो आरोना ओमफ्राय नैबेफोर सेरसे जागोन आरोना बै सेरसे बारगोन 10-15 केजियानो जासिगोनदां गासै ओमफ्राय आङो जावबाय थाला आरो मुला मैगंबो खादों फाथोबो फुदों बिनि नङाबा बांद्रायगोन दैखोलांनो हानाय नङाना आइया बेनिखायनो आङो माबाना सोग्रोना लानोसै आरोना दानस'नाय बेसे बुरजा जायो। ओमफ्राय मानसियानो अबस्था गैला आरोना सेस गोलोमफ्रुलाजोब्बाय ओमफ्राय आं दायो दानस' लानोसै आरोना नैबे सेरसे बारखागोन आरोना गिदिरथार ओमफ्राय नैबेथ' जा गिदिर नै माबा सिलाय होनोसो जास्राबाय नै नै खंखाइखाय सिलाय खुन्दा बायदि सेरनै बारखागोन आरोना बे गायसिम दानस'नांसिगोन दानस'बासो मनायाव हाबसिगोन आरोना गायसिम बियो बांद्राय गोदोर गोदोरखौ बायनो नागिरालै जोंथिंजाय मोना होननानै नांगोना नाङाथाय लांनायनोसै आरोना मोननायालाय मोनबायदां माबा कार्तिक मासआनो जोबलायलांसै नै 20 थारिख जाबाय दिनै आरो 10 दिनल'सैसो दां सोना लानोसै आं दानस'नानै नै लोगोफोर ओमफ्रायो थासुमलिखौबो जावनानै दोनफैबाय आरो आं गायसिम नै मोनालायबाय आरोना सुनाबो दोनखाबाय आङो 24 केजि आरोना
थासुमलिया जा गिदिर जाखाबाय। ओमफ्राय मुलाया 40 मुथा खरि मोननै आरोना नै मना गांसे बेयाव मना गांसे ओमफ्राय नै फाथो गोखाया 8 मुथा आरोना नै सासे मुथानै मुथाथाम मुथाब्रै मुथाबा 6 7 8 फाथो गोखाया ओमफ्राय 10 थाखा मोनजोबो आरोना। ओमफ्राय मुलायासो दामानो गैला आरोना मुला मैगङा ओमफ्राय थायाबो दाम गैबांला 20 थाखा ओमफ्राय फिसाया 15 थाखा केजि आरोना। मुलायाथ' मुथाथामजों 20 थाखानि हरलाबायो आरोना। खोमसिलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दुगैयाखै आरोना ओमफ्राय दुगैना लानोसै ओमफ्राय आं भिडिअखौबो फोजोबनोसै आरोना। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोना नेना थादो आरोना।